खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव दिनैनिफ्राय बिटिसिनि रां बावजानि एबा गोजां बोथोरनि रां बावजानि साननैनि हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय आरो बे दिनैनि बे जागायनायावनो बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि सायाव माखासे मानि बेरफ्रुसार आरो खेंफोरथि होदों आरो गोख्रों फिनजाथाय होदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथांनि एमसिएलए बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि बाथ्रा बुंनाया अनला ओंख्रियाव आगान थायै बाथ्रानानै गोख्रों बाथ्राजों फिनजाथाय होदों थामहिनबा बाथ्रा भावनि गेजेरजों मुनमुन ब्रह्म बिथांनि सायाव बाथ्रा भावनि गेजेरजों फिनजाथाय होदों रनजित बसुमतारी बिथाङा आरो मुनमुन ब्रह्म बिथाङा दिनैनि बे रां बावजा जुथुम थामहिनबा गोजां बोथोरनि बे जुथुमायाव एसेम्ब्लि जुथुमायाव मुनमुन ब्रह्म बिथाङा बिटिआर सरकार थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार लोगोसे बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननि नाजानायाव बिटिसि ओनसोलाव थामहिनबा बिटिआर ओनसोलाव 2,50,000निबो बांसिन नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ एबा हानि पाट्टा राननानै होबाय नाथाय मुनमुन ब्रह्म बिथाङा बे बाथ्राखौ गनायनानै लायाखै जेराव गोथार एसेम्ब्लियाव फोरमान होसेयावबो एबा डकुमेन्ट्स होसेयावबो नाथाय मुनमुन ब्रह्म बिथाङा गनायना लायाखै बेफोर मोनफ्रोमबो मुनमुन ब्रह्मनि मोनफ्रोमबो सोंनाय फिननाय एबा सोंथिफोरा अनला ओंख्रियाव आगान थायै बायदि होननानै बाथ्रा भावनि गेजेरजों बाथ्रा बुंदों रनजित बसुमतारी बिथाङा लोगोसे दिनैनि बे एसेम्ब्लियाव जाबायदि मुनमुन ब्रह्म बिथाङा सोंथि खालामदों बैफोर सोंथिया मोनसेबो सिस्टेमेटिक नङा होनना बुंदों आरो गनायजाथावै सोंथि होननानै बाथ्रा बुंदों रनजित बसुमतारी बिथाङा मुनमुन ब्रह्म बिथांनि सायाव लोगोसे बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना मिसलिया होननानै बाथ्रा बुंदों रनजित बसुमतारी बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथांनि सायाव लोगोसे बिपिएफ दोलोनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों रनजित बसुमतारी बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि बिथांमोना जे इसिबां मिसलिया थगायसुला एसेम्ब्लियाव स्पिकारनि आखायाव होनानै होदों टटेल 2,59,674 नखरनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबना होनो हाबाय बे 2,59,874 नखरनि हानि जेंनाखौ फोजोबनानै होनायनि प्रमानखौ दिनै एसेम्ब्लियाव गोथार एसेम्ब्लियाव जोङो प्रमान होसेयावबो जे बिथांमोना जोंनि बिटिआर बासिखौ थगायनो नागिरदों लासिं सिं बाथ्रा मानोना थांनाय 17 बोसोराव दहाय बिथांमोननि सासे मेम्बार मुनमुन ब्रह्म बिथाङा जा बाथ्राखौ बुंदों जे अनला ओंख्रियाव आगान थायै बाथ्रा बिथांनि जा सोंनायफोर बे सोंनायफोरनि माबाया सासे एसेम्ब्लियावहाय माबायदि सोंनांगौ बेनि खुनु सिस्टेमेटिक गैया नंखायनो आसरित मोनदों बिथांमोननो डकुमेन्ट्स उइथ होनायनि गेजेरावबो जे बिथांमोना दानो नोंथांमोननि मेडियानि सिगाङावनो थगायनो नागिरदों बे जोंनि थाखाय लासिंसिं